खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नोंथांमोनखौ बरायबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि बोसोरारि जथुम्माया 28-29 मे खालाराव जानानै थांबाय। साननैनि हाबाफारिजों बिश्वनाथ जिल्लानि सिजौसा गेटआव साननैनि हाबाफारिजों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि जथुम्माया जानानै थाङो। गेवलांमोननि हाबाफारियाव थिखानाय बुंथिगिरि महरै नुजाथिदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा। आङो बड'लेण्ड सरकारनिफ्राय बयनिसिमबो हामलायथि जासिग्रोबाय। जुदिअ नोंथांमोना जोबोद दुखु दाहाजों दङ। बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बावैसो सिगां सावरायनो बे ओनसोलनि जेंनानि बाथ्रा बे बिथांमोना खम समनि गेजेरावनो फोरमायदों आरो जाय बाथ्राफोरखौ आङो जोंनि बानजाय आफादनि मानगिरि बिबानगिरि बर' लाइमोन लिरगिरि आरो बेहाय बाहागो लानाय ब्रैथि बोसोरारि जथुम्मानि गेवलांनाय फंबाय बिनानाव नैबे फरायसाफोर बिश्वनाथ जिल्ला आं गिबियावनो बयनिबोसिम बे गुदि फरायसालिनि हामलायथिखौ जासिनाय जाबाय आरो बेवहाय आङो आरो जोंनि मेलाव सफैनायाव एसे गोबाव जानायनि थाखाय बाहागो लाफैदों निमाहा बिनाय जाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। मानो दा होनोब्ला आं गोनो गोथो जादों बेहाय बिबुंथिखौ आङो सोरखौ थांखिनानै होनांगौ जोंनि लाइमोन लिरगिरिफोरखौ दैदेनगिरियानो होन बेहाय जोथोन फैनाय लिरगिरियानो होन रायजो राजा फरायसाफोरखौ सोरजिनांगौब्ला थांखिनानै लाइमोनखौनो जोङो बांसिनै गोसो होनांगौ। जुदि आङो हिसाबै जोंनि लिरगिरिफोरखौ थांखिनानै बुंनांगौब्ला लिरगिरि एसे आलादा बिथांमोना जागोन खौसे जानानै जि आरो जुदि रायजो राजाफोरखौल' थांखिनानै बुंनांगौब्ला फरायसाफोरखौ लाइमोन लिरगिरिनि गेजेराव माखासे सावरायनाय हाबाफारि लायो आरो बेहाय जोंहा बर' थुनलाइखौ बोरै अरुणाचलनिफ्राय जौगाहोनो हायो, बर' रावखौ बोरै जौगाहोनो हायो, बेनि थाखाय बिथांमोना माखासे बिथांखि लायो आरो आं बे समाव बिथांमोनखौ खावलायगोन आरोबाव जोंनि बर' थुनलाइनि जि बाख्रि बे बाख्रिखौ जोंहा जौगाहोबावनो गोबां बेनि गेजेराव जोङो ट्रान्सलेसन एबा राव सोलायनाय थुनलाइ बेयो जोंहा जोबोद आंखाल जानानै दं गासैबो बिथिंनि आयदायाव। बेखायनो बे बिथिंखौबो जोंनि लिरगिरि एबा बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे राव सोलायनाय थुनलाइ बेखौ बिथांमोना गोसो होनो हायो। आरो आङो मिजिंथिदों दिनैनि जि लाइमोन लिरगिरि बिथांमोना गाबोन जोंनि बर' थुनलाइनि जि बाख्रि बेखौ फोगोमनायाव गोबां बिहोमा बे बाउन्डारि कमिसननि दानाय जि चेयारमेन बिथाङा रुंसारि जाबाय। जानायनि उनाव आशिष कुमार दानिखौ बाउन्डारि कमिसननि मासिगिरि आरो बे बाउन्डारि कमिसना भारत सरकारनो जिखिनि बाउन्डारि रिपर्ट बे रिपर्टखौ साबमिट खालामबाय आरो खम दिननि गेजेरावनो बे बाउन्डारिनि जि रिपर्ट बेखौ नायबिजिरनानै भारत सरकारा बिटिआरनि जि सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय खालामसिगोन होननानै जों खौरां मोनो।